नंगौ आं बे समाव दङ ढेकियाजुलि दख'रानि आवथायाव थानाय कलागुरु बिष्णु राभा बिद्यापीठ गोजौ फरायसालियाव बेहाय दिनै आसाम सरकारा गोबां बर' बिजोंनि बिजाबफोरखौ दासिम दैथायहराखै आरो बेखायनो दिनै स्टुडेन्टफ्रा मोनसे सोमावसारनाय एबा जांख्रिथाय बायदि खालामदों थ' बिथांमोना दिनै क्लास जायैयाव बा बिजाब मोनैयाव जोबोद बिथांमोना खस्थ'आव भुगिनो नांगौ जादों थ' आं बेहाय आंजों लोगोसे दङ जोंनिनो दख'रानि फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोना मा होनो आं मिन्थिना लानि दिनै फरायसालिफोराव बिजाब मोनाखै मा होनो नंगौ गिबियावनो नोंथांमोननिसिम जों ढेकियाजुलि दख'रा दुलाराय फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायथि जासिग्रोबाय बेयाव जोङो फरायसाफोरखौ लानानै जोङो सरकारनिसिम बेखौनो दृष्टिगोचर खालामनो नागिरदों दिनै जे थांनाय एप्रिल दाननि 1 अक्ट'निफ्राय जोंनि सोलोंथाइ बोसोरा जागायबाय आरो दिनै एप्रिल दाननिफ्राय लानानै दिनै मेनि 9 तारिख थ' मथा मथि फ्राय 1 दान खावसे जोंहा क्लास जाबायानो बे समसिम मा कारनाव मानि थाखाय जोंनि आसाम सोरखारा बा सोलोंथाइ बिफाना जोंनो बिनामुलिया जितु पाठ्यपुथि बा फ्रि टेक्स्ट बुकखौ जोंनो गथ'फोरनो माने राननानै होनो हायाखै बेखौसो जोङो गोबां दुखु मोननाय फोरमायदों बे समाव जोङो नैबे कलागुरु बिष्णु राभा बिद्यापीठ ढेकियाजुलि दख'रा दुलाराय फरायसाफोरनि बेन्दोङाव थानाय नैबे मोनसे गोजौ फरायसालि बेवहाय जोङो बेनि गथ'फोरखौ लाफानानै जोङो बेखौनो सरकारनिसिम दृष्टिगोचर खालामनो नागिरदों थाबैनो जोंनि मोननो गोनां जितु फ्रि टेक्स्ट बुक बेखौ राननानै होनांगौ आरो बेयाव जोङो सोरखारखौ सिगां बोसोरफ्रावहा बा सिगां समावहा जेरैबायदि जोङो लेखा मोनैयावहा जोङो धरना बा आन्दलन बायदि बायदि खालामबोदोंमोन बैफोरखौ खालामोबासो सरकारा जोंनि बाथ्राखौ खोनासङो नामा बे मोनसे बाथ्राखौ जोङो दिनै माने अनुभब खालामफ्लांदों मानो होनोब्ला दिनै जोङो सिरि दङ जेबो बुङाखै खिन्थु सरकारनि जितु मोनसे दायित्व गथ'फोरनो फान्डामेन्टेल राइट बिजाब मोननो नांगौ सरकारनि जितु फ्रि टेक्स्ट बुक होनाय बिजाबफोरखौ बिथांमोना मोननो नांगौ खिन्थु मोनाखै बेयो जोबोद दुर्भाग्यजनक थांनाय एप्रिल दाननि 1 खालारनिफ्रायनो सोलोंथाइ बोसोर जागायजेननानै दिनै 1 दान खौसे जानायनि उनावबो जुदि गथ'फ्रा जुदि फरायसाफ्रा जुदि फरायसुलिफ्रा जुदि बिजाब बा लेखा मोना अब्ला माबायदि जोङो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्राखौ जोङो साननो हायो बेखायनो सोरखाराबो गेजेर समाव बुंबाय थायो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रा बिनि सायाव माने जोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ प्रेसार होयो दा फोरोंगिरिफ्रा मा खालामगोन बिथांमोना जुदि डिपार्टमेन्टआ जुदि सोरखारा जुदि नांगौ समाव लेखाखौ राननानै होआबा गथ'फोरखौ माबायदि फोरोंगोन दा बेखायनो जोङो थाबैनो सरकारखौ लोगोसे बिफानखौ जोङो खावलायदों थाबैनो जोंनि मोननो गोनां जि फ्रि टेक्स्ट बुक गथ'फोरनि क्लास एलपि लेभेलनिफ्राय लाना एमइनिफ्राय लानानै हाई गासिबो मोनफा क्लासफ्रावहा जोंहा दासिमबो लेखाखौ जोङो मोनाखै जों बे बाथ्राखौ मिथिना मोन्दों जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोननिफ्राय लोगोसे फरायसाफोरखौ जोङो सोंनानै मिथिना मोन्दों दा बिथांमोना मोनसेल' बाथ्राखौ बुंदों जों जुदि बेबायदि फ्रि टेक्स्ट बुकखौ बा बिजाबखौ मोना अब्ला जोङो एग्जामावहा उथ्रिसार जानो हानाय नङा बेनि थाखाय जुदि माबा मोनसे दाय जायोबा जोंनि जानाय नङा बियो सोरखारनि जागोन मानो होनोब्ला जों बिजाबखौनो जुदि मोनाबा माबायदि फरायगोन आरो फोरोंगिरिफ्राबो दाय जानो हानाय नङा मानोना बिसोरो बिजाबखौनो जुदि गथ'फोरनो हराबा फोरोंगोन माखौ बेखायनो जोङो थाबैनो सोरखारखौ खावलायदों आरो डिपार्टमेन्टखौ खावलायदों थाबैनो बेनि सायाव बिहित बेबस्था लानानै फ्रि टेक्स्ट बुकखौ जोंनो राननानै होनांगौ बेखौनो आङो खावलायनाय थाबाय नंगौ बिथांमोना जिहेतु अजद दैखांदों बे अजद दैखांनाय बिजाबफोरखौ थाबैनो होनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे बे फरायसालिनिनो फरायसुलिफोर दङ आं बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन मा बुंगोन दिनै बिजाब मोनाखै दिनै सरकारनिफ्राय जों बिजाब मोनैनि थाखाय माने जों क्लासखौ मोजां लानो हायाखै आरो जोंनि एग्जामा खाथियावनो सफैगासिनो आरो जोङो जुदि किताबखौनो मोनाबा माबायदि एग्जामखौ मोजाङै होनो एग्जाम होनायावहा दिगदार जागोन थ' जोङो किताबखौ मोनगोन होनना आसा सरकारखौ मा खावलायगोन किताबखौ जल्दियै होनो